खुलुमगा खाजानि दाउते बुकसं थानाय न्यू इयार फ्रु चिनि TTADC नि EM borong bunang sir Rabindra Debbarma चिनि हेजामार साब जुनाल आन्दार नि जे 11टा बिसि तमानि ओ बिसि नि प्रत्येक बिसियों न 3टा क्लाब दंनो भलिबल बागजाखा ताबुक बरक प्रेक्टिस बो खाइ दंमोनि जों खानाका ngakai फाइनाय जे 23 तारिख जानुवारि जों आदिनो चिनि भलिबल टुर्नामेन्ट जों नारजाखा चिनि हेजामार आन्दार नि जे 11टा बिसि बंनो जों 3टा पार्टो बंनो खेला मुथांनाय कायसा खेलांनाय चिनि शरद चौधरी स्कुल ग्राउन्ड आरो बादायलायनाय चिनि शरद चौधरी बिसिनि आरो जतो क्लाब दंगो ते निनि पूर्व सिमना ते मेघलिबन बिसिनि जे क्लाब रक बरगा जागा थांनाय ते दंगो चिनि इंडस्ट्री स्कुल माटो आरो थांनाय चिनि रामशंकर बिसि नि क्लाब रक सुनाराम सानखोला ते बालरबन अमाय खैनो ते कायसा खेलांनाय चिनि सुरेन्द्रनगर स्कुल माटो आरो तंनाय चिनि बैकुंठपुर बिसिनि क्लाब सुरेन्द्रनगर कामबुकसरा ते भारत चौधरी ओ खेला जोंनाय फुंनि 10 तानि चेंजांनाय प्रत्येक जागावनो चिनाम जानि EM ते MLA बरक थांनाय बरक नायनाय ओ जागा जारा थंगै कप्लाइंनि फाइनाय रक बरक तेसा तेकटा खेलामा थांनाय आमन यागल हंगाय जों हेजामारा भार्सेस सुमलि साबजुन आब्रु खेलांनाय ओ जागा हंगाय चिनि EM जे सालांमानि बंनो अर जों बंनि जे प्राइज मानि आरो रिजांनाय ते आउन बागै आं जतनो चिनि बिसिनि चेयारमेन कयनामु जोंगो ओ दिनो ओ खेला जाते बेलायखैनो नायतो खायै जों खायमानानै थुन नरगो बेलायखैनो चाइदोंदि जों अर इनचार्ज जाक दंगो चिनि नतुन बाजार हंगाय चिनि दाखुक एलबिस देबबर्मा बारो खेलानि इनचार्ज ते दंगो चिनि सानखोलाव हंगाय और चिनि दा राजकुमार बनो इनचार्ज जाक दंगो बिनि लगी चिनि दिसेन बाबू बबनो जुबानाय ते चिनि सुरेन्द्रनगर हंगाय चिनि प्रसन्न बाबू प्रसन्न देबबर्मा बो अजाका इनचार्ज जेबे दंगो जों जतनो बालबाक्सा खाय ओ खेलानो नायतो खाय जों पारिलायानो हायनो हायते जतनो हामबाय।